गोजोननि नोगोर क'क्राझार हालामनि गंसे पेट्रल पाम्पआव फिन दुथांफोरनि दादागिरि नोंथांमोना थारैनो बे भिडिअ'आव नुनो मोन्दों दि सासे सुबुंखौ माबोरै इनाय बानाय 500 गारिजों थाव सोनो फैदोंमोन नाथाय बेनि गेजेरावनो गारिनिफ्राय ओंखारनानै सासे दुथाङा पेट्रल पाम्प गग्रा मेसिनावनो उदाङै आब्रुथि गैयालासे हासुयो बेखौ नुनानै पेट्रल पाम्पनि मेनेजार दीपज्योति सिंहआ होबथानो बाथ्रा बुंहैनायावनो दुथाङा थोंजोङै पेट्रल पाम्पनि मेनेजार दीपज्योति सिंहखौ गाग्लोबो थारैनो नंगौ नोंथांमोननो बे भिडिअ'आव रोखायैनो नुनो मोन्दों जे माबादि दुथां सुबुंफ्रा हरखाबै फैनानै दादागिरि दिन्थिना बेबादि आब्रुथि गैयै हाबाखौ मावदों बे गासैबो जाथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजानायनिफ्राय सोराङाव फैदों जाथायखौ खालामनाय दुथांफोरनि सोमोन्दै गारि नाम्बारनि अनगा दासिम जेबो रोखा खौरां मोनाखै बे समाव जाथायखौ भुगिनांनाय पेट्रल पाम्पनि मेनेजार दीपज्योति सिंहनि फोरमायनायखौ नोंथांमोना मिथिना ला मोर नाम दीपज्योति सिंह मैं जोगुमा एनार्जी स्टेशनर भट्टाधिकार हूँ आज सन्धिया 7 बजात XUV 500 गाड़ी 4 जन अचिनाकी व्यक्ति आহি तारे ভিতৰত এজন নামি তেল সোমাব আহিছিল তাৰে ভিতৰত এজন নামি আমাৰ পাম্পৰ সন্মুখত পেচাব কৰিছে যেতিয়া পেচাব কৰিছে তেতিয়া মই সেইটো চাই তেওঁৰ আগত গলো আৰু কলো যে দাদা আমাৰ পিছপিনে বাথৰুম আছে বাথৰুমত ইউজ কৰিব পাৰে মই তেওঁক হাক দিছোঁ আৰু আগতীয়াকে এনেকুৱা নকৰি আপুনি বাথৰুমত যাব এই কথাত কৈ তাৰপিছত অলপ মোক ক'লে যে তুমি বেছিকে কি ইহঁতে তেলৰ টকা নিদি দুজন ব্যক্তি নামি আহি মোক ফটকে এটেক কৰিলে মাৰধৰ কৰিলে যেতিয়া মাৰধৰ কৰি 2-3টা পাঞ্চ মাৰিছে মোক এইবিলাক ফটাই দিছে চব এইবিলাক ফটাই দিয়াৰ পিছত মই পৰি যোৱাৰ পিছত মোক ইহঁতে পলাই গ'ল FIR কৰিছে নেকি আপোনালোকে FIR মানে পুলিচক জনোৱা হৈছে এতিয়া মই মাত্ৰ হস্পিটেলৰ পৰা আহিলো এতিয়া আমি পুলিচৰ তাতে যাম কি গাড়ী নাম্বাৰ কি আছিল গাড়ী নম্বৰটো আছিল A16E1843 কি গাড়ী আছিল XUV 500 কেইজন মানুহ আছিল তাতে 4 জন ব্যক্তি আছে কিবা ধমকি চমকি দি গৈছিল যোৱাৰ সময়ত ধমকি দি গৈছে কৈছে তোমাক চাই ল'ম केमिस्ट्रि आयदानि थाखाय सास्नि फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10निफ्राय 20,000 रां 10निफ्राय 30,000 रां आरो 8निफ्राय 14,000 रां होनाय जागोन गोसोगोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन